Minder. Ma minder. Ma minder ơi. Nggak minder, apa minder? Jadi nane kok nane wedi jatuh macra. Dede. Iya, nggak. Ngono nang tadi bago. Ganza. Lagau. Nepal to Bodoland. Nepal to Bodoland. Nepal to Bodoland. Bodoland nih. Halo. Halo, जोङो दायो नेपालनिफ्राय थांफिनगासिनो आरोना। नै बिथिंजाय जोंहा नेपालनि बिलोगो। Ang जाबाय नेपालनि देवानि। दिनै दङ नै जोंहा टेन्टला जोब्बाय। Coba video record. Nah, Pak. लाइभ। Hei, Abbas. Ah, Dewani जाबाय। नै बे नेपालनि सेंग्रा। Foto latar. Yes, Abbas. Yes. दायो थांगासिनो। लाइभ होनायाव फट' लायो। नेपालनिफ्राय दायो ओंखारबाय NJP आव थांगासिनो माबा पानेर दिंखिनिफ्राय गारि गाखोनानै NJP थांगासिनो मेजिकआव गाखोनानै। बे जाबाय एरिया जों वेस्ट बेंगल दायो वेस्ट बेंगल Foto selfie dulu. Cucu. Lain. किसने बोला Yo, kanci lain. कान से भी Kita. Yesko. Kamera sini. बेयो बिलोगो खाबाय नेपालाव नेपालनि सिंग्रिजों बिलोगो खाबाय दहाय फुङाव नै Nepal to Bodoland. नेपाल टु बोडोलेण्ड दायो थांगासिनो आरोना माबायदि उन्दुलांदों नै ओइ ना हिनजावखौ एसे खबर हरब्रा आं थांगासिनो बिमानाव Bima ang थांगासिनो सिंगारासि एबारनिफ्राय आं फैबाय उदा जा सोनोरफोरा बिमा सना होननानै मा रोङासिबो ओइ आदा बिमा जाथ'वाखै आरो हा बिमा जायाखै आरे जादा दे बुंब्रा दे बिमा सना बुं हाबासो आसि फुनानै बुं बिमा सना आं थांगासिनो न'आव होननानै बुं मालाय सेलफि लादों नै उनथिंबो टेन्ट होगासिनो बियो बै वा बिराद गाज्रिसिन खोमालै बियो नै लामाफ्रा नै लाइभ होदों बे थां लाइभ लाइभ माने बां जिउ होदों जिउ होदों आं थांखांबायब्रा बिमा बुंहर बिमा आं जिउ मोनबाय थांगासिनो होनना बुंहर मा नाम ले मा नाम ओइ सोमखोर नोंना बिमानि नामा मा नाम बयाबो ओरैनो हरलाय खेबसे ओरैनो हरलाय इखिना हर थिंनायले वा बिराद देन्जारलै बिसोरो सिगाङाव गाखोनानै दाहाय रुटि गरसे खम मोनजागोन दै ओजों सिगाङाव गाखोनानै नै जोंनिया इण्डियानाव फैबाथाय गोबाल'ल' मोनखायो बोरैबा दानिया नेपालाव थाबाय थाबाथाय इण्डियानाव हाबबाथाय गोबाल'ल' मोनखायो आं नेपालनिफ्राय फैले आसामाव होनना थाले थांसै आङो
नेपालाव फैलाङो आसामाव माबायदि मोनदोंमोन नेपालाव थानानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों आंहा दुखु मोनबाय भिडिअखौ थाबबाय ना बुं भिडिअ खानाय भिडिअखौ थाबबाय होनना बुं भिडिअखौ खोनाया दे बुं दे Berhenti botol apa? Hilang sabur. Kau nak hilang calai. दे भिडिअखौ खानानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो ससेलाय मा बुंखो आंना आलासि फैबाय थानो मोनसिगोन आरोना बेनो बेनिफ्राय मा मोनजागोन भिडिअखौ मा हरखो बुंदो गस्ला हरदों ओमफ्राय आं जेबो होनो मोनासै आरोलाय बिबार हराखै हरदों आरो होबाय फैसालाय जाबाय नाथालियाव माबायदि मोनखो गोसोखौ नेपालाव फैनानै गोसोआ रस जादोंना बेहा Ada tabaylah bikin selesai dia ni. गोसोआ रस जादों Yang tu selesai dia pun ni sila dah ngolang dan lain sendiri orang gilai dia pun. Dia masih situ pun masih. 26 dan naik dekat itu lesbian नेपालनि सेंग्रा बियो आलासि जानो थांदों बड'लेण्डआव नेपालको हिरो हो यो नेपालको हिरो Nama nombor Kristina आंखौलाय नुबाय थादों माथो देवानिखौलाय नुबाय थायो माथो जोंलाय बै Hus फाग्ला 24 24 dari bicara YouTuber लाइक आरो साबस्क्राइब खालामना होदो नोंथांमोन ada nuakai dia kambau balas station managan wow Wow, dah sih. butterfly butterfly ke perumahan kiri gandola dai bunuh dah kandola makan dola kan back kiri này bên Lain pun dia jambak. Minta ke nengko. deh mama mencibung Dah udah kita. sergelilau di mana ni mo garu yang ni pala rumah kasi embu ko jelai baritin seja ke anggun ni pala koi bai thane mune sabaikor nepal sabaikor angni bisa betul lagi 25 दा थांनानै आरो बैसागु मोसानायखौ बावनोसै आं ada sebelumnya deh ane masih bukan siapa मोसागासिनो दिनै दिनै dari Sutro गाबोन जोबनो हागौ दिनै लास्ट जागोन खिन्थु गाबोनबो kami kesian asam बोथोरा दाबो खाराखै नै फुङाव नुवाखै मेथाइ खननाया Nghèo lớn đủ quá. Ôi, Trần ơi. Đi tiền đuôi này mà mày tiền đuôi này vào. Ultra sao mà được tiền. लामाफ्रा नै नायना लादो नोंथांमोन आदैमोन मादैमोन आदामोन बाजै लामाया सरगनि लावदु लामाफ्रा माबायदि नै embuah angka udah mencapai limbu kan माबोरै मोनबोदों नोंलाय गोसोखौ गारबोनानै बिला karena embu
Embu dan embu jaga embu. Karena embu ku pakai embu. Hei, Lauke. Mana tahu sih ni kan? Mana tahu sih? Tahu dah aku dengan diam sih kau saya deh. Kenapa? Mana selain bilang sama naudi, ada macam apa? Oh wow, Kathmandu wow. Ayah, Kathmandu Nepal lah. Berapa yang unik Saya lagi saya saya. Masuk ke sana. Mana ada? Kalau siling order kalau Traffic jam mana? Masuk ke sana lagi mana? Udah sekarang kenapa gak sini? Tento dah ni, tento kau mana? Ini driver kerja pun harus nak ada. Hei, sudah tinggal. Cincin thang ku thulai na horla bai tela raisiफोर नायदोंबा फोथाया माबा जाखोने फोथाया गुवारसो आदा गैला रा ओइ दे बे ओंखारबाय माथो आरो बेलेगजों थांबावनांसिगोनसोलाय जों बेलेगजों थांबावनांसिगोन नामा साबैसे दसन ना Moजां मोनथारदों ना मेजिकखौ लाबो मेजिकआव फै बेलेगजों थांबावनांसिगोन नामा जों Teleponnya apa ini? गारिया सोलायसिगोन नामा Anjalo, mana ya? सोंलाय Anjalo. बे समाव आदसा नोंथांमोन बे समाव दोनथ'नोसै लाइभखौ दायो एनजिपिआव दसे हगारलायगोन एनजिपिखौ देखायलायगोन मेथाइ खनखावदों Itu moजां फसायनायखौ लोगो सिखाबायबा बेनो जाया बेनो जागोन सिस्टारनि बिलोगोआ गैला दाना मा नोङो Malah moजां खौ एसे गोसोम सोम बिदि सांसां बायनो माला